खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ खेबसेबाव लानाय जाबावलायबाय सरखारखौ मोननो शेयार खालामसैलाय ओंखायनो इसोरनो बिराद अखा जोंनाव बेरायनि नायलांबाय थादो लोगोफोर बे बेरायनि एसे गोबाव जाथारबाय थानाया मेसेङाव बायनानै जायाबा गला देग्लायनि भिडिअआव माइ गायनाय भिडिअ हगारनानै बे ना बाथौ रसि मेरा मालाय बायदि साथा जाग्रा आंना ना बारा मोजां नंखा आरो मा दोनबोगासिनो खस्थ' दोनबोदों मालायफोरना सां नुयो नालायब्रा माथो दाम मबाइलानो Makanya bro, orang deh beli keber, orang kacau gina. थांफिननोसै जाला अन्थाइबाबो जालायबाय ओरैबायदि हाबलांखानांगौ आरो माबायावहाय बान्दोफोरजोंनो बारहाखैलाय ओरै हाबलांसै बेजों बेखायनो थांसै थाखाय बेखिनियानोमोनलाय लोगोफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब
लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर लाइकखौ कमेन्ट खालामबावनो दे लोगोफोर सोरबा सोरबा लाइक कमेन्ट खालामाखै लाइक सेर